मानगोनां हाग्रामा महिलारि सारा फोसावखानानै दोनदों। बिटिसिआव माने मेट्रिकआव टप 10 सायख'गोन आरो हायार सेकेन्डारियाव टप 10 सायख'गोन। एमआइएलनि टपारफोरनो 3 लाख कुरि, टप 10नो 5 लाख कुरि होगोन होननानै बिथाङा बुंदों। दाखालि बावै जुलाइनि 5 तारिखखौ डेट लादोंमोन। माबा मोनसे खारननि थाखाय बे डेटखौ पस्टपन खालामबाय। बिटिसि सरकारा टप 10 मानसि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो 5 लाख, एमआइएलआव टपार जानाय बिथांमोननो 3 लाख। दा मोनबा डिस्ट्रिक्टनिखौबो टपारफोरनो जोंनि जिल्लानि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना 20,000 कुरि, एमआइएलनि टपारफोरनो 20,000 कुरि जोंनि सारा बिटिसिआव बिपिएफआ बै रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ 20,000 होननानै बरायखांबाय। खुलुमबाय, आं मुस्रि कासम बसुमतारी, आङो लाइमोन बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट। दिनै जोङो दंफैयो सुबनखाथायाव। आंनि आखिथिंजाय दङ जोंहा बड'सा दैमारि सासे एडुकेसनिस्ट आरो बिथाङा रिसेन्टलि अनारि डक्टरेट मोनबाय। आरो ओइथिं जोंहा मुसलपुर जिल्ला बिपिएफनि गाहाय नेहाथारि आदा अनिल दङ, जोंनि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोन दङ आरो जोंनि लाइमोन बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोन दङ। मुसलपुर जिल्लायाव गासै 12टा सेन्टाराव जोंहा फ्रि सामार कचिं केम्प सोलिगासिनो दङ आरो बेबादिनो दिनै जोङो सुबनखाथायाव दंफैयो। आङो माखासे जायगायाव भिजिट खालामनानै जोबोद मोजां मोनदों। आं गिबियाव जाय गाहाय फोरोंगिरि बिथांमोनहा जोंनि फ्रि सामार कचिं क्लासनि थाखाय जों बिपिएफ हांख्रायनाय बादि जोंनो जायगा होबाय, बिनि थाखाय गाहाय फोरोंगिरि सार बिथांमोनखौ साबायखर बावबाय। आरो जाय गेदेमा फोरोंगुरु सार बिथांमोनहा, सार मेडाम बिथांमोनहा बे सामार भेकेसन समाव गोबां बिथांमोनहा खामानि दंमोन, नाथाय जोंनि बिपिएफ खावलायनाय बादियै जोंनि फरायसा बिथांमोनखौ गोग्गो सोलोंथाइ होनो थाखाय सामार भेकेसन समावबो बिथांमोनहा गावनि बेसेन गोसा खामानिखौ दोनथ'नानै बिपिएफ खावलायनाय बादियै जोंनि लाइमोन फरायसाफोरखौ सोलोंथाइ होनो थाखाय ओंखारबोदों। बिनि थाखाय आं साफ्रोमबो गेदेमा फोरोंगुरु बिथांमोनखौ आं लाइमोन बिपिएफनि जानानै बिएसइउनि जानानै आं बिथांमोनखौ साबायखर बावदों। बिथांमोनहा सोलोंथाइ होनो फैनायनि थाखाय। जोङो सारा बिटिसिआव 200निफ्रायबो बांसिन सेन्टाराव क्लास 9, 10, 11, 12 इंलिश आरो बेबादिनो साइन्स, मेथ्स आरो जे नांगौ अबा इक'नमिक्स अबा बेंकिं बेफोरबायदि साबजेक्टखौ फ्रि कचिं जों होगासिनो दङ। मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारनि बिथोन बादियै मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा जोंनि बे बिटिसि ओनसोलनि लाइमोनफोरनि फिउचारखौ सिन्था खालामनानै बिथाङा मास मोनसे जुदि जोंनि फरायसाफोरा गावनि फरायनायनिफ्राय गोजानाव थायोब्ला, फिजिकेलि आरो मेन्टेलि गोजानाव थायोब्ला बे बादायलायनाय मुगायाव जोंनि फरायसाफोरा हयथ' बादायनायाव जों उन थालांगोन। बेखौ साननानैनो मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारा देग्लायनिफ्राय सारा बिटिसिआव जोंनि लाइमोन बिपिएफ आरो बिएसइउनि दैदेननायाव क्लास 9, 10, 11, 12नो फ्रि सामार कचिं होदों। बिनि थाखाय आं मानाव गेदेर हाग्रामा महिलारि सारखौ साबायखर बावदों। आरो जोंनि अनजाथाव फरायसा बिथांमोनहा गोबां बिथांमोनहा इन्टारेस्ट देखायदों आरो जों आफा अबंलावरिनाव आर'ज खालामो मोजाङै फ्रि सामार कचिंआ जोबलांथों। गेदेमा फोरोंगुरु सार बिथांमोनहा मोजाङै जोंनि फरायसाफोरनो मोजां सोलोंथाइ होनो हाथों। जोंनि फरायसाफोरा बिमा बिफा लुबैनाय बादि, समाजनि गोरों गोरा लुबैनाय बादि हिउमेन रिसर्स मोजां जानो हाथों। बादायलायनाय मुगायाव बिथांमोना बादायहैनो हाथों आरो साबसिननिफ्राय हामसिन रिजाल्ट खालामनो हाथों। इतिमध्य बिटिसिनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा फोसावखानानै दोनदों। बिटिसिआव क्लास 10 मेट्रिकआव टप 10 सायख'गोन आरो हायार सेकेन्डारियाव टप 10 सायख'गोन। एमआइएलनि टपारफोरनो 3 लाख कुरि, टप 10नो 5 लाख कुरि होगोन होननानै बिथाङा बुंदों। दाखालि बावै जुलाइनि 5 तारिखखौ डेट लादोंमोन। माबा मोनसे खारननि थाखाय बे डेटखौ पस्टपन खालामबाय। बिटिसि सरकारा टप 10 मानसि आवग्रिनो हानाय फरायसाफोरनो 5 लाख, एमआइएलआव टपार जानाय बिथांमोननो 3 लाख। आरो जोंहा 10टा डिस्ट्रिक्ट दङ पलिटिकेल हिसाबै आरो सिभिल हिसाबै 9 डिस्ट्रिक्ट दं। दा 9 डिस्ट्रिक्टनिखौबो टपारफोरनो जोंनि जिल्लानि बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना 20,000 कुरि, एमआइएलनि टपारफोरनो 20,000 कुरि जोंनि सारा बिटिसिआव बिपिएफआ बै रोंगौथि गोनां लाइमोनफोरखौ 20,000 होननानै बरायखांबाय।